Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा बे समाव जोबोर मोजां SSC Constable नि फाइनाल नोंथांमोननि एन्सार किस दा लोगोफोर एन्सार किस होबाय नोंथांमोना डाउनलोड खालामनानै चेक खालामदो बेसेबां नाम्बार मोनखो दाखालिनि एग्जाम जानाय थाबैनो फिजिकल टेस्ट जासिगोन थाबैनो साख्रि मोनसिगोनलाय आरो बे पोस्टआ ओरैबादि बुरजा जेराव कम काट अफ थांगोन आरो बे भेकेन्सिया बारायनानै 46,000 बारा जाहैबाय सो एन्सार किस नोंथांमोना 18 फेब्रुवारि बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना PDF फाइल मोनगोन आरो बेयावनो मोनसे लिंक मोनगोन थांनानै नोंथांमोना डाउनलोड खालामनानै लानो हागोन बे 46,000 आव नोंथांमोना गोबां चान्स मोनगोन आरो फिजिकल टेस्टनि थाखाय लाख लेंहरगोन आरो नोंथांमोना बेयाव बांसिन चान्सखौ मोनगोन आरो कम काट अफआवनो फिजिकल टेस्टखौ होनो मोनसिगोनलाय सो बिदिब्ला जायफ्रा नोंथांमोना नायबाय कमेन्ट्स खालाम बेसेबां नाम्बार मोनखो आरो जायफ्रानोखि एग्जाम होदोंमोन सो नोंथांमोना फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि जादो पास जानाय लोगो लोगो सो बिदिब्ला नोंथांमोना एग्जाम जादोंमोन 10 जानुवारिनिफ्राय आरो बे एग्जामा जादोंमोन 13 फेब्रुवारि सो बेनिफ्राय एन्सार किस डाउनलोड खालामनायनिया बे जाबाय 18 फेब्रुवारि एबा दिनैनिफ्राय जागायबाय आरो लास्ट डेटआ 25 बिनि उनावब्ला नोंथांमोना हानाय नङा सो बेनिफ्राय माबाफोर जुदि अबजेक्सन दङब्ला नोंथांमोना पे खालामनानै 100 रुपिस पे खालामनानै नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायफिननो हागोन जुदि नोंथांमोना अबजेक्सन दङब्ला सो बे अबजेक्सनखौ बेयाव होनाय जादों बे लिंकआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट लिंकआव थांनो हागोन आरो बे लिंकआव नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन डिसक्रिप्शननिफ्राय डाइरेक्ट क्लिक खालामबानो नोंथांमोननि रल नाम्बारखौ होनानै बार्थडेखौ होनानै क्लिक खालामनो हागोन सो बेनिफ्राय नोंथांमोननि रल नाम्बारखौ होदो दाखालि एडमिटनि बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोननि बार्थडेआनो जागोन जेरै हमना ला 01/01/2000 बेबायदि होबानो जागोन बेनिफ्राय रल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना जास्ट लगइन खालामनायनि लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जागोन नोंनि डिटेल गासैबो ओंखारजोबगोन अके दा बिदिब्ला फै जों लगइन खालामबाय होननानै बेयाव सानना लादो देन लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि बेबादि ओंखारसिगोन जेरै पार्सनेल डिटेल्स दा बिनि सिगां बेखौ क्लोज खालामना लाग्रो दा नायदो पार्सनेल डिटेल्स ओंखारबाय बेनिफ्राय कुइसन पेपार एन्ड एन्सार किस बेयाव दङ गेजेराव एन्ड बेनिफ्राय रेज अबजेक्सन दङ नोंथांमोना माने कमप्लेन होनो हागोन आरो जुदि नोंनि एन्सार किसआ जुदि गोरोबाखैब्ला जुदि माबाफोर मिस्टेक जादोंब्ला हजोंहाय जुदि माबाफोर मिस्टेक खालामना होदोंब्ला 100 रुपिस पे खालामनांगौ आरो पार्सनेल डिटेल्स बेयाव नायनो हागोन स' बेखौ दोननानै दायो जों बबेयाव नायगोन एन्सार कि जों बबेयाव डाउनलड खालामगोन होनोब्ला एसे गायाव फैनानै क्लिक मोनदों मोनसे क्लिक हियार थ' नोंथांमोना बे क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगोनो एन्सार किसखौहाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा जोङो क्लिक होखांबा बेबादि मोनगोन नोंनि नाम बेनिफ्राय राइट साइड खनायाव मोनसे प्रिन्ट मोनो बे प्रिन्टआव थुनाय लोगो लोगो एन्सार किसखौ नोङो डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लानो हागोन स' बेखौ लाथार जाहाथे नायनानै नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनखो बेखौ नायनो हायो आरो बेखौहाय नांगौ जायोब्ला नोंथांमोना लांफानो हागोन देनांहाय स' बिनिफ्राय माखासे बेयाव कुइसनखौ नायनोसै बबे कारेक्ट बबे रं बोरैबा नाम्बार मोनो अके दा बेयाव माखासे नोंथांमोना फिगार मोनदों बे फिगाराव बेबादि सोंदोंमोन आरो माखासे बेवहाय फिक्सार दङ बेखौ नायना लादो जुदि नोंथांमोनाहाय बबेखौ होदों एबा होआखै बेखौ मिथिनोब्ला स' एसे भिडिअखौ नायजोब अब्लानो नोङो बुजिबाय थागोन अके दा बिदिब्ला बेयाव मोनसे फिगार दङ दा जों बेखौ नायनोसै दा अपसनाथ' मोनब्रै थायो बिनि गेजेराव बबे कालार दङ ग्रीन कालार बेनि राइट एन्सारमोन बेनिफ्राय नों बबेखौ सेलेक्ट खालामदोंमोन बेखौ नायनोब्ला स' नोंथांमोनाहाय नायनो हागोन 2 नाम्बार मोनबाय हमना ला बे जुदि जादोंब्ला एन्ड बेनि अपसना जाबाय नाम्बार 4खौनो सेलेक्ट खालामदोंमोन बियो फाइनालि कारेक्ट जाबाय आरो बे 2 नाम्बार मोनबाय अके स' बे कारेक्ट जाबाय जुदि रं मोनब्ला माबोरै जायो जों बेखौ दानिया नायनोसै फैदो आरो जुदि एन्सारखौनो होआखैब्ला माबादि जायो जों बेखौबो नायगोन दा नाम्बार 2आव दङ बेबायदि माखासे डिटेल दा बेयाव राइट एन्सारा 4आनोमोन एन्ड बेनिफ्राय बेयाव माखौ सेलेक्ट खालामखो बेयाव नायोब्ला नै बेयाव जेबो ब्लेंक दङ डेट मिन्स बियो जेबो सेलेक्ट खालामाखै एन्सारखौनो बे लिरखायाखै जेबो प्रब्लेम गैया बेयाव जेबो नेगेटिभ जाया स' बिनिफ्राय नाम्बार 3आव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नाम्बार 3आव 3आ कारेक्टमोन आरो बे सेलेक्ट खालामदोंमोन नै नाम्बार 4खौहाय अब्ला बेना रं जाबाय डेट मिन्स बेयाव हाफ नाम्बार दानलायबाय अके स' बिनिफ्राय आरोबाव नाम्बार 4आव नै ग्रीन कालारा राइट एन्सारा 1मोन आरो बे सेलेक्ट खालामदोंमोन नाम्बार 2 आरो बे नेगेटिभ जाबाय स' बेबादि आरो लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय बेखौ नायना लादो आरो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना लादो 35 प्लास मोनदोंबा फिमेला चान्स दङ बेनिफ्राय हौवाफोरा 40 मोनदोंब्ला स' नोंथांमोना चान्सआ दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय दा नोंथांमोना बेखौ जाहाथे नायना लायो आरो गोबां लाख लेंहरगोन फिजिकेल टेस्टनि थाखाय बेखायनो नर्मेलाइजबो जानानै नोंथांमोना 35-40 नि गेजेरावनो काट अफ थांनायनि चान्सआ दङ SSC कनस्टेबलाव